खुलुमबाय गासैखौबो बर' सादार हाजार चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय गोबाव समनि गेजेराव दिनै आङो भिडिअखौ मोनसे बानायबावदों मानोना गोबाव सम जाबायमोन भिडिअखौ बानायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय भिडिअ बानायाखैमोन आरो फारसेथिं लकडाउनबो जादोंमोन बेनि थाखाय भिडिअ बानायाखैमोन दिनै मोनसे इन्टारेस्टिं पइन्टखौ लानानै नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरदों गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो बर' सादार हाजार चेनेल जाना गासैखौबो बरायना लाबाय नैबे समाव आं सावरायनो नागिरदों मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ सर्ट भिडिअ बे भिडिअखौ नोंथांमोनजों आं सावरायगोन बेनो जाहैबाय हरबासि देवानि बे हरबासि देवानिखौ नोंथांमोननो ट्रेलरनि गेजेरजों आं बे कमेडिखौ दिन्थिगोन जोबोद इन्टारेस्टिं बेवहाय चन्दन मोसाहारि बिथाङा दङ आरो लोगोसेनो गोबां सासे फावखुंगुर नोंथांमोना बेखौ मिथिखायो बेनो जाहैबाय टिपु नार्जारी गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा मुंदांखा मोनबोखानाय आरो नोंथांमोना हयथ' सिनायखायो बिथांखौ टिपु नार्जारी बे टिपु नार्जारीया बेवहाय रल खालामदों जोबोद इन्टारेस्टिं जादों आरो जोबोद मोजां बेखौ नोंथांमोना गाबोन दिनै 14 जुन 2020 गाबोन 15 जुन 2020 आव बेखौ आपल'ड होनाय जागोन आरो बेनि जे लिंक मोनसे चेनेलाव होनाय जागोन गोदान बे चेनेल बेनो जाहैबाय बोरसि दैमा बेवहाय नोंथांमोना थांनानै बेखौ भिजिट जानो हागोन आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो स्क्रिनावबो बेनि लिंकखौ नोंथांमोननि सिगाङाव होनाय जागोन लोगोसेनो नोंथांमोना बेखौ नायनानै जोबोद इन्टारेस्ट मोनगोन आरो लकडाउननि समाव माबायदि नायलांगोन नोंथांमोना बे ट्रेलरखौ लकडाउन जोब्बाथाय नोंसिनाव आलासि जाहैगोन जागोन दे आदा अनलाजों दाउजों जाना फैगोन दे औ दे थांबानो जाबाय जोंनाव दाउआबो मेरला दंखायो जाबाय होमबालाय दे थांदो बे गला गामिनि सम्फा चेयारमेनाव चेयारमेन सार्टिफिकेट लायनो थांदों जेराव आदाबोथ' लाबोदो लकडाउन जेरावबो थांनो हाया लोंनानै ब्लद थांसै जों दे जिरायथ' बिहामजो न'लाय रावबो गैया नामासै आरो ओरै फै ओरै फै साला साइकेलाबो साइकेल ब्रेक गैयिजों जाबजों बे पुलिसा खैदिन होसोनो नोंलाय गाबोननो फैफिननानै बाजार खालामफैगोन आं ओलुबारिनि दाउब' उनफिन साफिन नायनो रोङाब्ला दैयाव जब' हे आबौ नोंबो मा बुङो उला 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 फटाफट उला गाना तो रे अटुकार साला बदमाश हां माया को भी खिली दिला जिसले साला कुबा में लगी बेटा आइदे दिला हे आं एसे बुरा नाङालै नै एसे लांफिन आरो बे सैमाफोरा बेयाव मा मोनफैदों बिसोरलाय लकडाउनाव दासो फैदों अबाव थांदोंमोन हो छाला ना तुरसाय उलिलि दा खंखं मैथा जायो हिन्जाव नों बायदि हिन्जावखौ माला गानै लानो हायोमोन आं बुंनायखाय लाजि मोनदों जालायबाय नोंना जालायबाय बे लकडाउन समाव जानला मेला खोथा बुंनो बे लकडाउनखौ बुजिदोंब्ला मानोथो जों गिदिंबाय दं गावनि माबा मोनसे बेरामफोरसो सन्देरदों खोमा होननानै हाबफैदों फिसा जिराय हाफायालाय बेयावनो फैखादोंमोन सोनोसियाव थांनानै थां सबोर थादै आदै आंबो थांसै थां दे आदै आदै आंबो दाखोन्दालै गैया दे माब्लाबा सिख्ला मानसिफ्रा बेफोरबादि हाग्रा गुदुआव जानला मेनला दाबेराय कर'ना भाइरासआ सन्देरगोनबो अबाव थांदों माथो पुलिसफोरा बुग्लुंलाबायदोंनो बे नोम्फाजों कि हायो देलाय मांग्राजों देलाय बे हनै अबावबा आबदामारि हेलायनोसै सेंग्रा गोरलैया नोंनि गोरलै थांगोन बे साइकेलखौनो हुगारबाय था नोङो सना बायदिनो लाबो बै मनाया लाबो थांनोसै आं हट बै मनाया हेल' सना अबाव दं नोंलाय आं नोंसानाव थांबाय दं सना नों देलाया था थाब फैदो नै मोननोसै औ दे बोरायालाय मा बेरायहैनो एसे
बिसोर मा जादों मा मुफुरफोरबादि मानबायलायबाय थादों इ बाबा येसु अ कारना मा खालामदों बिसोरलाय मा नायखोमाबाय थादों बिसोरलाय आंनि हरमासि देवानिया 아들이 내 हरमासि देवानिया 아들이시고 사발인데 너도 당나라 एकलुंनानै हैजोबगोन मोजां गाज्रिनि गेजेरावनो मा दाम दामा बिदिनोसैलै आदै लकडाउननि ना नै खोनासं आदै मा नोंहा बाजारा मोजांबो जानो हागौ लाबबो जानो हागौ नाथाय न'खराव लस दंलै आदै मानो आदै मानोनो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय लकडाउननि समाव बोरैहाय जौ लुखबलायनाय नोंथांमोना नुनो मोन्दों आरो लोगोसेनो बेवहाय आरोबाव बेनि सिङाव दैमा सेराव मोजां मोनलायनाय साफात बारियाव रमान्स खालामलायनाय बायदिसिना बेवहाय सिन नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बर'नि गेजेराव बैफोर खायसे जालांनाय जाथायफोरखौ बेवहाय मोगथाङारि जाथायफोरखौ बेवहाय एसे दिन्थिनो बिथांमोना नाजादों थ' नोंथांमोना सापर्ट खालाम आरो बिथांमोनजों थुलुंगा हो लोगोसेनो आं बिथांमोना गोदान चेनेल बोरसि दैमा चेनेलाव बिथांमोना बेखौ आपल'ड खालामनाय जागोन गाबोनो थ' नोंथांमोना आं लिंकखौ नोंथांमोननो नैबे आंनि डिसक्रिपसन आरो भिडिअ स्क्रिनाव नोंथांमोन होनाय जागोन थ' नोंथांमोनखौ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन भिजिट जा गासिबो आरो बिथांमोनखौ सापर्ट खालाम लोगोसेनो गासैखौबो बर'सा देरहासार नागिरो लोगो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ नायनो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय गोजोन्थों आरो भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय